खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दावबायारिफोरनि थाखाय पबितरा वाइल्ड लाइफ सेंक्सुवेरियाव मैदेर साफारिखौ जागायफिनबाय। गुवाहाटी साइबार पुलिसआ मालयेशियायाव सासे लांखारजानाय लाइमोनखौ रैखा खालामदों। ड्राग्स अभारड'सजों जिउ गोमानाय सासे सुबुंनि गोथै सह बोखांदों। ट्रेडिं एपजों जाख्ल'नाय सासे मैखोम दायनिगिरिखौ CBIआ एरेस्ट खालामबाय। 6 गोमानाय सुबुंफोरखौ नागिरनो पुलिसआ गोख्रों राहा लादों। दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सवखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बेखेवनानै होदों। गुवाहाटीनि साखाथियाव मैदेरनि गोथै सह मोनदों। तिनसुकियानि मामरानि गुदि फरायसालियाव इन्डियान आर्मिना IT लेब फोरोंदों। लामा जाब्रबथायाव 3 सुबुं थैनायजों लोगोसे गोबां जोखोम। त्रिपुरायाव डिजेल पेट्रलनि आंखाल नुजादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। रायजोनि आबहावा आरो फरेस्टनि मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारिनि आखाइजों दावबायारिफोरनि थाखाय थसे गं गोनां गान्दानि थाखाय मुलुगाव मुंदांखा पबितरा वाइल्ड लाइफ सेंक्सुवेरिखौ खुलिफिननायनि दानसे उनावनो मैदेर साफारिनि सुबिदाखौ हादोरारि आरो गुबुन हादोरारि दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनाय जाबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बे बोसोराव हादोरारि आरो गुबुन हादोरारि दावबायारिफोरनि थाखाय गं 20 जिब साफारि आरो मा 13 मैदेर साफारिनि राहा खालामनाय जादों होननानै मिथिनो होदों। रिपर्ट बायदिब्ला पबितरायाव मा 100 गान्दा, 500निबो बांसिन हाग्रानि मैसो आरो रोजा रोजा मैफोरजों लोगोसे गुबुन गुबुन फोलेरनि दाउफोरनि फ्राय 385 फोलेरफोरनि दाउ थायो। मख'नो गोनांदि सिगांनि बोसोरफोरजों रुजुनायाव पबितराखौ दावबायारिफोरनि थाखाय सिगां खुलिफिननाय जादोंमोन। बबेखानि थांनाय दान मोननैयाव गोबां अखा हानायनि जाहोनाव सेंक्सुवेरि सिङाव थानाय लामाफोरा दै लोमसाव जादोंमोन, जायनि जाहोनाव मैदेर साफारिनि थाखाय खामानि मावनो हायाखैमोन। बे समाव हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोरा फैबाय थानाय समाव बांसिन दावबायारिफोर फैनायनि मिजिं थिदों, मानोना गोबां दाउफोरा सेंक्सुवेरियाव फैगासिनो दङ, जायनि थाखाय मिथिंगा मोजां मोनग्रा सुबुंफोरनि गोसोखौ बोनो हादों। आसामनि सासे लाइमोनखौ गुवाहाटी साइबार पुलिसआ लांखार जानायनिफ्राय रैखा खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। लांखार जानाय सुबुंखौ सत्यम चौधुरी होननानै सिनायथिनाय जादों। गोबां नाजानायनि गेजेरजों दोनहैखुमानाय जायगानिफ्राय रैखा खालामनो हानाय जायो। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला सत्यम चौधुरीया चेन्नाईआव फरायनो थाहैयोमोन। मख'नो गोनांदि दुथां सुबुंफोरा नेटवार्कनि जोहै हाखराव खोख्लैनानै आगस्त दानावनो लांखारदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। जाहोनाव नखरनि सुबुंफोरा गोबां जिंगा सिखांनाय फैदोंमोन। गोबां नाजानायनि गेजेरजों मालयेशियानि राजथावनि कुआला लुम्पुरनि 400 किल'मिटार गोजानाव थानाय लगेशियारामनि गंसे मन्दिरनिफ्राय सत्यम चौधुरीखौ रैखा खालामना भारतआव फिन लाबोफिनना न'आव दैथायहरफिननाय जायो। खानापारा फ्लाइअभारनि गाहायाव शुक्रबार फुंनि समाव सासे सिनायमोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो मोननाय जादों। खौरां मोननायनि उनावनो बशिष्ठ पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिहैनानै गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनो लानानै थांनाय जायो। बबेखानि बे जाथाया मा जाहोननि थाखाय थैदों बेनि फोरमानखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। अब्लाबो देहायाव गोबां ड्राग्स लानायनि जाहोनाव थैनो हागौ होननानै सन्देह खालामदों। बेराफारसेथिं बृहस्पतिबार मोनानि समाव खानापारा फ्लाइअभारनि गाहायावनो गोख्रोङै सिग्रोमनायनि जाहोनाव ड्राग्स फालांगि खालामग्रा सासे सुबुंखौ खानो हादों। बे सिग्रोमनायाव बेनिफ्राय ड्राग्सनि गं 19 बथल आरो AS01 AB 1460 नाम्बारनि गंसे बाइकबो जब्द खालामनो हादों। AJRS मार्केटिं प्राइभेट लिमिटेड ट्रेडिं एपनि जोहै 2200 कौटि रां जाख्ल'नायनि मैखोम दायनिगिरि गपाल पालखौ CBIआ सोनाब बंग'नि सिलिगुरिनिफ्राय एरेस्ट खालामबावबाय। बिशाल फुकन सुमिबरा मोनखौ पुलिसआ एरेस्ट खालामनाय समनिफ्रायनो गपाल पालआ सिलिगुरियाव थाखोमा हैदोंमोन। आथिखालाव CBIआ संदाननानै मैखोम दायनिगिरि गपाल पालखौ सिलिगुरियाव थांनानै एरेस्ट खालामखांनायनि उनाव बिनिफ्राय
गोबां फोरमानलाइनि डकुमेन्ट मोननो हादों होननानैबो सिबिआइआ फोरमायथिदों। दासिमाव गासै सा 18 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव गं 24 मबाइल फन, गं 18 डेस्कटप, मोन 7 हार्ड ड्राइभ आरो गं 11 लेपटप मोननो हाबाय होननानै सिबिआइआ फोरमायबावदों। मख'नो गोनांदि गासै मोन 41 ट्रेडिं एपनि जोहै आसामाव जाख्ल'नाय जादोंमोन। बे गासैबो मोन 41 केसखौ थांनाय 21 आगस्ट 2024 आव आसाम सोरखारा सिबिआइनो गथायना होनायनि उनाव सिबिआइआ दासिम दाब 92 जायगायाव सिग्रोमखांनानै नायबिजिरनो लादों होननानैबो सिबिआइआ बुंथिबावदों। मणिपुर पुलिसनि इन्सपेक्टर जेनेरेल आरो डिपुटि इन्सपेक्टर जेनेरेलआ साद' गोमानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो जिरिबाम आरो बरबेक्रा ओनसोलाव गोख्रोङै सांग्रांथि होनाय जादों। मख'नो गोनांदि जिरिबाम ओनसोलनिफ्राय सुबुंफोरखौ थाबैनो रैखाथि होनो दिल्ली मेटे क'अर्डिनेटिं कमिटिनि आइजो गांखंआ गोख्रोङै दाबि दिखांनाय जादों। बेनि अनगायैबो बृहस्पतिबारखालि दैदेनगिरिफोरा लांखार जानाय सुबुंफोरनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो सोरखारनि गोजौ थाखोनिसिम गोख्रैयैनो संदानना दिहुनगोननि सामोल होनाय जायो। बबेखानि मणिपुरखौ सोरखारा आलादा खालामनो नाजानायनि जाहोनाव बे जाथाया सोमजिनो हागौ होननानै DMCCआ फोरमायथिनानै होदों। हादरनि राजथावनि गोदान दिल्लीआव थानाय इन्दिरा गान्धी स्पर्ट्स कमप्लेक्सनि AK जादव रेसलिं स्टेडियामाव जानाय गिबि खेब बड'लेण्ड महोत्सबखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बेखेवनानै होदों। एबसु, बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिमु आफादा खुंनाय बे बड'लेण्ड महोत्सबआव बाहागो लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनानै सिबियो। दिनैनि जागायनायाव बे बड'लेण्ड महोत्सब फोरबोनि बुब्लियाव रोनसोन्द्रि आरो बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनायजों जागायजेनजादोंमोन। गुवाहाटीनि बायजोआव रानी तहसीलनि आजारानि साखाथियाव मासे हाग्रानि मैदेरनि गोथै सह बोखांनो हादों। रिपर्ट बायदिब्ला रुपेन राभा मुंनि सासे सुबुंनि न'नि उनथिं मैदेरनि जिउ गैयै गोथै सहखौ बोखांनो हादोंमोन। बबेखानि हाग्रानि मैदेरा आदार नागिरनो फैनायावनो मोब्लिबारि थारजों बोगथाबजानानै थैदों जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। बे जाथायनि उनाव खाथिनि रानी हाग्रा ओनसोलनि हाग्रा मावख'गिरिफ्रा गोख्रैयैनो जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनो जागायो। मख'नो गोनांदि बे दाननि जागायजेननायाव गुबुन गुबुन जाथायफोराव मानै हाग्रानि मैदेरफोरा मोब्लिबजों बोगथाबजादोंमोन। बेफोर जाथायफोरा कामरुपनि डंगारगाव खुलसि फरेस्ट रेन्ज मावख'नि साखाथियाव आरो गुबुन मासेखौ डक डन बस्क' गोजौ फरायसालिनि उनथिं मोननाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। खर'सा आसामनि तिनिसुकिया जिल्लायाव गोग्लैसोनाय ओनसोलनि गामि मामरानि गुदि फरायसालियाव इन्डियान आर्मिया IT लेब फज'नानै उन्दै फरायसाफोरखौ कम्पिउटार फोरोंनाय हाबाफारि लादों। जाहाथे गोग्लैसोनाय गामि गफानि फरायसाफोराबो कम्पिउटार सोलोंनायनि खाबुखौ होनानै उननि समफोराव खामानियाव आखा-फाखा जाहैनो हायो। सिभिक एक्सन प्लाननि जोहै इन्डियान आर्मिया बे हाबाफारिखौ लानायाव मामरानि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे गामिनि रायजो राजाया जोबोर गोजोननायजों इन्डियान आर्मिखौ साबायखर होनायजों लोगोसेनो बाख्नायदों। मानो होनोबा गोग्लैसोनाय ओनसोलनि गामियाव फैनानै उन्दै फरायसाफोरखौ कम्पिउटार फोरोंफैनानै आथिखालाव बयखौबो थुलुंगा होफैदों इन्डियान आर्मिया। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय रंजलियाव गंसे बास आरो साखा खबब्रै गारिजों मोगा-मोगि सौग्रावलायनायनि जाहोनाव 3 सुबुंफोरा जिउ खहा जादों। मख'नो गोनांदि शुक्रबार सानजौफु समाव 19 नं राजा लामायाव बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जादोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाब्रबथायाव 3 सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमादोंमोन। जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो रंजलिनि गंसे हस्पिटालाव दैथायहरनाय जादों। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै। बे जाब्रबथायाव गंनैबो गारिया गोबाङैनो खहा जादोंमोन। आसामनि नसुं रायजो त्रिपुरायाव पेट्रल डिजेलनि आंखालाव रायजो राजाया जोबोर हालाय-हाफाय जानांदों। जाहोनाव त्रिपुरानि खुंथाय गोहोआव थानाय सोरखारा बयजोंबो सोंखारि जानो गोनां जादों। मानो होनोब्ला आथिखालाव गोजां बोथोरनि आबाद मावनाय बायदि खामानियावबो डिजेल बायदिनि गोनांथि दंसै आरो रोगानाय एबा हान्थामेलानि थाखायबो पेट्रल डिजेलफोरा जोबोरैनो मैखोम बिफाव लाबोयो। त्रिपुरा रायजोनि आदार आरो जगायग्रा बिफाननि मन्त्रि
सुशान्त चौधुरीया फोरमायथिदों दि साननैनि गेजेरावनो रायजोआव पेट्रल डिजेलनि आंखाला थानाय नङा। पेट्रल टेंकार ट्रेनजों त्रिपुरा फारसे लाबोगासिनो दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।